नोंथाङा सानस्रिजों सोमोन्दो दंब्ला टटेलि गार। सोमोन्दो माने आं जेबो हमनो हायासै। बाह, बुजिफ्लायै जादों। नोंथाङा गावनि जिउखौ रैखा खालामनोब्ला सानस्रिजों सोमोन्दो लाखिनायखौ गार। सोरनि गुन्दै बेसेबां जानानै फैदों नोंसोरो? गुन्दाफोर लंकटफोर महरनि गुन्दै जायाखैथ' नोंसोरो? दाख्लैनि गुबुना बखौबो नंलाय। हाय खनबैसे बिसोरनि दादागिरिजों जों सोलिनानै थाबाय थाबावनो नेरसोन? हायोब्ला बिसोरखौ फोजोबनानैसो गारनांगौ। माथो दावराव जाबाय थाखोब्रा? बिदिसो शाला नोंनि आखला? नोंखौ नायगोनब्रा आङो र'। शाला थाथ' नों दसे। शाला र'। शाला आंजों थगायजाबाय बिसोरो। नै फान्थाया दुब्लियाव थांनो बानायखौनो।